Prorada Boro News. आं के प्रडाक्शन बर' इउटुब चेनेल निफ्राय नोंथांनि बे स्टुडिअ फैनानै नोंथांखौ दिनै बरायबाय आरो नोंथांनि जा थांखि जायखिजाया स्टुडिअ जों नुनो मोनाखै दिनै टंला बायदियाव नोंथाङा मोनसे स्टुडिअ बेखेवनानै बेयावहाय जोंनि बर'निल' नङा बायदिसिना हारि हारिसाफोरा बेयावहाय नोंथांनि स्टुडिअ फैनानै माखासे रिंगु दामसा जायफोरा मेथाइ खनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लानो खाबु मोनदों बेनि थाखाय आं नोंथांनिसिम साबायखर बावदों। दा दिनै नोंथाङा बे स्टुडिअखौ मा मायथाइनिफ्राय खेवजेनामोन? आङो फार्स्टआव उदालगुरियावमोन। उदालगुरियाव आङो 4-5 बोसोर जादों बेयाव खामानि मावनाया। बेबायदि स्टुडिअ खालामाखैमोन, मोनसे रुमावनो माने हम सेटआप बायदि खामानि मावजेनदोंमोन। बेयावबो गोबां मानसिफ्रा फैदोंमोन, खनगिरिफोर फैदोंमोन, दामगिरिफोर फैदोंमोन। ओमफ्राय गोबां मिउजिक खालामबाय बेयावबो। ओमफ्राय फैनानै टंलायाव आंनिनो जायगाखा, आंनि जोनोम जायगा। बेयाव आबसु अफिसनि खाथियाव टंला कलेज सकआव बेयाव खुलिफैनायसै। दा बे स्टुडिअआनो आंनि स्टुडिअ जाहैबाय। ओमफ्राय मा मायथाइयाव बेखेवजेनामोन नों बे स्टुडिअखौ? स्टुडिअखौ आं फिक्स डेटखौ बुंनो हानाय नङा। ओरैनो मायथाइ हिसाबै थांनाय बोसोर 2018 आवनो जादों। आगस्टआव खुलिदोंमोन, खिन्थु डेटआ मा सामथिं मानसिमोन। दा बिदिनो खामानि आं कन्टिनिउ खालामगासिनो। बर' मेथाइ, आदिबासि, नेपालि, जत' जि हारसाफोरबो खालामगासिनो। ओमफ्राय आं जेसेबां हागौ एसेबां माने इमप्रुभ खालामनो सेस्था खालामदों, कुवालिटिखौ लानानैबो बा जिखुनु बिथिंथिं जिखुनु एंगेलजों आं नाजाबाय थादों। ओरैनो बेवहाय नोंथाङा जा स्टुडिअ खुलिबाय बे स्टुडिअ खुलिनायावहाय सरकारनिफ्राय माबाफोर मदद मोनदोंना मोनाखै दासिम? आं बिदिथ' मदद मोननाय जायाखै, आं नायगिराखैबो। खिन्थु आगोलाव आङो उदालगुरियाव थाहै सिगाङावनो आं सानैसो जोंनि लिडार बिटिसि सालायग्रा बिथांमोननि सेराव थांदोंमोन। स्टुडिअ पारपसाव थांदोंमोन एक्सुवेलि। ओमफ्राय इन्सट्रुमेन्टखौ लानानैबो थांदोंमोन, खिन्थु बिथांमोननिफ्राय जेबो हेल्प मोननो हायासै बे समाव। ओमफ्राय फैयै फैयै आंनि नाजानायजों जिखिनि खस्थ' खालामनायजों जिखिनि जाफुंदों नोंथांमोना नुदों, बे आंनि गासैबो खस्थ'नि। दा जियानो जादोला नोंथाङा जिथु मोनसे गोदो थांखि लानानै बेयाव स्टुडिअ खुलिदों, बेवहाय थारैनो गोदान जोलैनि गथ'फोरखौ बेयाव सोरखौबा माने मेथाइ खनगिरि हिसाबै जाखांफुनाय गथ'फोरखौ नोङो बिसोरनि जिथु मेथाइ खननायनि हाबाफारियाव जौगानायखौ नुनो मोनदोंना? नुदों। जों गोबां बिथिंखौ नायोब्ला मोनफ्रोमबो स्टाइलनि थायो मेथाइफोरा। सोरबा रक मोजां मोनो, सोरबा पप मोजां मोनो, सोरबा ट्रेडिसनेल मेथाइफोरखौ मोजां मोनो। थिग बिदिनो मोनफ्रोमबो साइडआवनो आं नुनाय बायदिब्ला जौगाबाय थादों। जिहेथु सिंगार्सफ्रा फैयो, दामगिरिफोर फैयो, बिसोरनि दामनाय खननाय स्टाइलफ्रा आगोलनि जिबायदि मोनदोंमोन आं, बेखिनि बोसोरनि उनाव दिनैसिम नायोब्ला बहुद जौगानाय नुनो मोनदों। दायो जितु स्टुडिअनि जाखिनि जिनिस, जाखिनि इन्सट्रुमेन्ट थानांगौ, बे इन्सट्रुमेन्ट खिनिया नोंथांनियाव हयथ' गैजोबा जानो हागौ। दा बेफोर गैजोबि इन्सट्रुमेन्टखौ जुदि नांगौ जायोब्ला नोंथाङा भारा लाना फैनायाव एसे असुबिदा जायो नङा होमबा? नंगौ। थाब्लाबो सासे एरेन्जारा बा दामगिरिया गासै इन्सट्रुमेन्टखौ दामनाया असम्भब। ओंखायनो दा सिफुं दामगिरिया हयथ' बे किबर्ड दामनो रोङाबो जानो हागौ, बा आदार इन्सट्रुमेन्टसखौ बियो रोङाबो जानो हागौ। दरखार जालायो आरो माने। दा आं प्रप'ज खालामो गासै इन्सट्रुमेन्टआनो बेयाव थायो। सफ्टवेयारफोरावबो मोनो, प्लागइन्सफोरावबो, किबर्डआवबो थाबाय। खिन्थु बेफोर जाबाय मोनसे डिजिटेल साउन्डआव गोग्लैबाय। जों मेनुवेल नांगौ जायो मेथाइखौ, देंखोखौ डेभेलप खालामनो थाखाय, माने मेल'डि लाबोनो थाखाय थ' मेनुवेल इन्सट्रुमेन्टनि दरखार जायो। बायदि फैबाय थानाय जिथु बैसागो, बे बैसागो बोथोरनि जा मेथाइफोर, बे मेथाइफोरनि जायफोर लिरगिरि आरो खनगिरि बिथांमोना माबाफोर एलबाम बायदिहाय बानायनो मोनसे प्रकल्प माने थांखि लादों नामा? लादों।
बोसोरफ्रोमबो अबसे आगोलाव बिदि नङामोन बैसागोफोरनि एसेबां प्रभाब गैयामोन जों बर'फोरनाव खिन्थु आं नुनो मोनदों आजि 2 बोसोरसो जाबाय बैसागोनि मोनसे सम सफैदों आरो माने बयबो सम सफैब्ला धाम धुम माने बे बैसागोनि मेथाइ बानायनो फैयो आंनिल' स्टुडिअ नङा गोबां गोबां स्टुडिअ दं बे बिथांमोनावबो थाङो माने खुब गाबजा गोमजायै माने मेथाइखौ बानायनानै खोनासंनो जे आग्रह गोसो गुदुंखौ नुनो मोनो आरो माने दासिम नोंथाङा बेसेबांसो बेसेबां हाजारतासो मेथाइ नोंथाङा बानायखो आंनि आन्दाजाव गासै जुदि मेथाइखौ लायो बा गुबुन जाथिनि गासैखौ लायोबा 1800सो जाहैबाय आरो 1800सो जादों ना आरो जाबावनांगोन नङा होमबा गोदान सेस्था खालामनि पार हेड दोंसे मेथाइआव नोंथाङा स्टुडिअ हिसाबै नोंथांनि खरसा दं नोंथांनि न'खरनि संसार दानायनि बा संसार सोलायनायनि खोथा दं बेयाव नोंथाङा दोंसे गानाव माबा मोनसे लाथारनांगोन बे बेलायावहाय नोंथाङा दोंसे मेथाइआव बेसेबां लायो दोंसे मेथाइआव दामाथ' सोलायलांबाय थादों आलु पियाजनि दामाबो बारायलांबाय थादों थिग बिदिनो आगोलावथ' जोङो 2000निफ्रायनो स्टार्ट खालामदों 2000 रुपिसावनो जोङो मेथाइफोरखौ स्टार्ट खालामदोंमोन उदालगुरि थांब्ला एसे बारि दासिम आं 6000 लायो दोंसेयाव आरो ना ओमफ्राय खायफा सुंद' मेथाइ दं बेफोराव एसे खम गोलैयो नामा सुंद' मेथाइ हिसाबै बिदि माबाया पेकेज हिसाबै लानाय जायो मालाबा खम बारा दामनाया बेखौ जेबो माबा मेटार गैया माने मोनसे फिक्स एमाउन्टआव लानाय जायो आरो थेंक इउ नोंथांनिसिम बर' जाथिनि जानानै नोंथाङा टंला बायदि जायगायाव बेबायदि स्टुडिअ खुलिनानै थारैनो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लानि गेजेराव जा मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ नोंथाङा इनकारेजमेन्ट होदों आरो दावगानो थाखाय लामा मोनसे दिन्थिहोदों बेनि थाखाय आंनि के प्रडाक्सन बर' निउस चेनेलनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थेंक इउ